नुजाफैनो हानाय फंबाय बिनानाव आरो लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गाहाय फोरोंगुरु फोरोंगिरि गासिनोबो आं गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दा दिनै नोंथांमोनजों लोगो मोनफैनाया नोंथांमोननि इउनिभार्सिटियाव फैनो मोननाया आमाथ' जोङो गुबुलाखै जोबोद खाफाल गोनां जों दिनै नोंथांमोननि गेजेराव जों सफैनाया आरो नोंथांमोना जोबोद खाफाल गोनां जाय बिथांजोमोनहा बेयाव फरायनो मोनदों। बेखायनो आं बुङो नोंथांमोननि लाइफआ बिराद गोथाव बिराद समायना। आं हास्थायो नोंथांमोना बे समखौ एन्जय खालामगोन आरो इयुनाव साफा साफा गाव गावनि बिमा बिफानि हारिनि हादरनि साफा साफा गोख्रों सुबुं जाहैनो हाथों बेखौनो आं हास्थायदों नोंथांजोंमोनखौ। दा আমি আগে বলে নেব আমি বেশি অ্যাক্টিং করতে পারি না, অ্যাক্টিং করতে জানি না, তাই আমি আগে বলে নিলাম যতটুকু আমি গাইতে পারি আমি গায়ে যাব বাংলা অসমীয়া তারপরে নেপালি যতটুকু আমি পারি আমি চেষ্টা করব আপনার জন্য। অনেক কিছু লাইনে অনেক কিছু বলবো হইতে পারি তাই আমি আগে ভুল স্বীকার করছি। Just